नैबे हाबाफारिनि जायगायाव जोंखौ खुंफुंनो थाखाय सुबिदा होनाय बे कुमारिगाला बियाबनि सिङाव थानाय मोनथामबो प्राइमारि कमिटि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे सिबिसार नोंथांमोन आरो दिनैनि बे हाबाफारियाव मैयानिफ्राय बाहागो लानानै जोंखौ मददथि होनाय गोदारि आफाद नोंथांमोन आरो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानाय रिंगु दामसा हारिमु मेथाइ खनगिरि नोंथांमोन आरो लोगोसे बे ओनसोलनि गामिनि जोंजों मदद होफानाय जोंनि सिबियारि सिबिसा रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव मैयानिफ्राय मदद होफैनाय दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि बिबानगिरि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे माखासे मावथि दैदेनगिरि नोंथांमोन आरो लोगोसे मैयानिफ्राय सेथि आरो नैथि हाबाफारियाव मैयानि हाबाफारिजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव हानजानि बे सुबुं फोजाखांनाय मेल बे हाबाफारिखौ खुंफुंनाय दुलाराय बाथौ गौथुम माइनाव हानजानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे आरो दाफ्रोमबो जिल्ला कमिटिनिफ्राय फैनो हानाय माइनाव हानजानि सिबिसार नोंथांमोन प्राइमारिनिफ्राय फैनो हानाय माइनाव हानजानि सिबिसार नोंथांमोन आरो ओनसोलनि माइनाव हानजानि सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन बे समाव जोङो दिनैनि हाबाफारिखौ जों जागायनो थाखाय जों आखायाव लाबाय आरो दिनै बे नैथि हाबाफारि गिदिरनि हाबाफारि फिरफिला बिजिरनाय हाबाफारि बे फिरफिला बिजिरनाय हाबाफारिखौ जागायनायनि सिगां आङो जोंनि साखाथियाव थानाय गोथार गोसोजों बाहागो लानाय बयखौबो आङो गिबियावनो खावलायदों जे बयबो धोरोम जाथाखौ मान होनानै जों बयबो गावनि